1 तारिख नभेम्बर tin khai tang go dia 사 tin 땀이 먹으나 tin 어로 파니나 जोङो दिनै अराव फायमान ओंखारदे हजम बुजनो जे कक कालिमानि दिनै बरं गोनां पिएम कमल कलई ताई नारायण वीरेन्द्र त्रिपाठी आंनि सोमोन्दै जे भिडिअ भाइराल मोनति कक कालिमानि बनते दिनै अक्रा एडिसिनि अक्रा बरं गोनां अनुचन्द्र जमातिया बिनि दैखांबाय दिनै आथुला एग्जामखौ सालायखा आरो दङ बरं गोनां इएम बबरन्जनया ताई मासा दिनै बुकुजुग बरं गोनां इएम दलिरिया ताई गेजा दिनै इएम राजेश त्रिपुरा ताई एमडिसि बरं गोनां देबसिस त्रिपुरा गावनि दस्ताङै जों कौ सालायखा कौ सालायै जगह सका जे जों घटनानो ताई बारि रेलिया এবং চিনি জাতি হামকারিন বাগै চিনি ফর দ্য ইন্টারেস্ট অফ আওয়ার সোসাইটি অফ আওয়ার পিপলস ফর দ্য ডেভেলপমেন্ট অফ আওয়ার সোসাইটি एंड फर पीस एंड हारमोनी बागै जों बनो गाहामखाय ताई लावरिलिया बनो अरम माथांलायसिनाय एवं बरं गोनां कमल कलई बतिनि तंजानाय तंमानि बिनि फ्रि सिडर कायसा प्रग्राम तमन बागै बरसा दय माथाङा बिन बागै एवं ताई कैसा डेट खाइजाका 1 तारिख नभेम्बर और कैसा ताई जे बातानि अनारेम प्रोग्राम खाइजानाय ओ दिन ताई अन्य दफने बर दंनाय विशेष कर मौसुमबाई मुरासिं ताई त्रिपुरा 3टा दफाते और बर एक प्रोग्राम खानाय और प्रोग्राम बरं गोनां कमल कलबो दंनाय आंबो फायनाय और जा अनलाइन माने जों दुइजननि मध्य मिस आन्डारस्टेन्डिं और न फायनाय एवं बो CEM कक साखलायखा एवं खाकायो जों बनो ताई लावरिलिया जोंनि त्रिपुरासा दखान बा गाहाम बागै एवं जों बनो ताई अरन पायानानै खा चं दं एवं आसा खालायो जेहेतु CM बनो दौनो हागौ अरन पायनाय ओमफ्राय सार तेथाजा संमों आं सानां बुजों खाजे नों आपनि जे सामानि ओ आनि ते जे भिडिअ भाइराल माने अब के ओ भिडिअ भाइराल खायमान के कोनो खा खामजांनाय ना खाबायनाय ना केबुनि मुङै खरसासनि मुङै हामियाखै भाइराल खायजाका नों कक सागा आरो आनि नाव निश्चय आनि प्रेस मिट नखना प्रेस मिट दायो आं साका जे पुरा घटना आं इ जगाव ताव आर का तावख्लाय साखाय बहु आलोचित चर्चित विषय এবং त्रिपुरा साराव विशेष करा যত नुजाव कोनो आरो कटालखे साना थाङै ताव ककबो कटालखे नखरनाय आं बनो खायो जों त्रिपुरा सार दफानाय डेभेलपमेंट बागै पीस एंड हार्मनी शांति सम्पत्ति रक्षानि बागै कौरनताई कटालखे उंगनानै नायलिया खामानि दनाव आनि प्रेस मिट आं डिटेल साका कटालखे खुजानानै मुजिया जों कथानानै नुयो दफा बाय दफा ताई त्रिपुरा सानि हामग्रानि नायो बिनि बागै जों गोसामखौनो खुसाय ताई कटालखे माने सम्बलखौ हामियावनानै मुचुगिया ओंखाय जे 1 नभेम्बर न काय तामनो दै पान्दांनायसो औ जे बाता रनानै अनारियाम रनानै ससियेल जे ब्राव समाजपति कक सामानि आइफोर खायनाय आइफोराव बरं गोनां कमल कलबो दंनाय बिदिनो फाइदि जों दंनाय आरो मालायलाय बबावना बना आइफोराव माने आरो खालायनाय बिदि सिम बिनि इच्छा एवं बबावना उद्योग हारि दं अब प्लेस रंना ठिकाना आरो बजागा ताई कैसा कक समों सर लाइ थांजाक सालो जे कक दैसो खादुम बाना रख खाइजाका हिम बतर रख खाइजाका आमनो तैला तामसना yang जेमन बरं गोनां कमल कलईनि बिनि सापर्टारबो दंनाय वीरेन्द्र त्रिपुरा नारायण सापर्टारबो दंनाय आरो जितु भिडिअ भाइराल खाइजाका बिनि बागै सरायराव खादुखा बो खादुमन बागै न बराव बिनि खूब प्रकाश खायखा स्वाभाविक सत्य जे किउ बरो खायमानो ताबो आनो कुटुक दङ अनेक कक हामिया सावै हयतो कमल कलईनिबो कुटुक दङ हामिया सावै ओ जगावथ' जनसाधारण खायमानि आं खायमिया और मिया निनि
অনেক একজন অপজিশন লিডার नंगौना बराबो बो हांसो दङ त्रिपुरा बो बै खायमानि आं स्क्रिप्ट कायसनो खायनाय आनबो जेमन गथ'खौ बनबो गथ' आनो हामजानायबो दं बनबो हामजानाय दं बो सेस करे बायथाक कक गोसार मोना दाम कक गोसा मोना बायथाक जे कक गोसा नाम समो दाम कक चिनी जे दं माने त्रिपुरा रायजोनि जत' जों त्रिपुरा कक सानाय रावनो जों साना मुसुगो जों आरो दफा दफा हामजालाया उनान मुसु जागिया जों हामजालायनानै मुसुगो এবং যারা চিনি দফা যে দंनाय बराव चिनी दफा बा बैनि दफा बा दंनाय राव जाहाथे चिनी शान्ति सम्प्रति रक्षा मा खायनाय जों कथालाय मा दंनाय तामानबा जों त्रिपुरासा हामख्रायनायनि बागै शान्ति सम्प्रति रक्षा खायनायनि बागै चिनी उन्नयन खायनायनि बागै आरो कथालाय मा दंनाय आरो आनि बिनतिफोरनि स्वार्थ जड़ित इया तारनानै अनारियाम रनानै ससियेल निजे बराव समाजपति कक सामानि बराव आइफोर खायनाय आइफोराव बरं कमल कलिबो दंनाय बे चिनबो फाइदि जों दंनाय आरो मालायलाय बबावना बना आइफोराव माने आरो कथालायनाय बिदि सिएम बिनि इच्छा एवं बबना उद्योग नाहारि दं अब प्लेस रंना थिगना आरो बल जागा आरो दा कैसे कक समोसा लाइ थांजाक सालो जे पकत दिशो खादुम पाना रखायजाखा हिमबत रखायजाखा आमनो तिला दाम सानो yang bo যেমন বরং गोनां कमल कलेजनि बिनि सापर्टारबो दंनाय बिरेन्द्र त्रिपुरा नारायण सापर्टारबो दंनाय आरो जितु भिडिअ भाइरेल खायजाका बिनि बागै सरायराव खादुखा बो खादुमन बागैनो बराव बिनि खूब प्रकाश खायगा স্বাভাবিক সত্য যে কেউ বড় খাইমানো তাবো আনো গরু দङ অনেক কক হামিয়া সাवय হয়তো कमल कलेजनिबो गरु दङ हामिया सावय ओ जगावथ' जनसाधारण खायमानि आं खायमिया आरो मियाबो निनि अनेक एकजन अपोजिशन लिडार नंगौना बराबो हांसो दङ त्रिपुरा बो बै खायमानि आं स्क्रिप्ट कायसनो खायनाय आनबो जेमन गथ'खौ बनबो गथ' आनो हामजानायबो दं बनबो हामजानाय दं बो सेस करे बायथाक कक गोसार मोना दाम कक गोसा मोना बायथाक जे कक गोसा नाम समो दाम कक चिनी जे दं माने त्रिपुरा रायजोनि जत' जों त्रिपुरा कक सानाय रावनो जों साना मुसुगो जों आरो दफा दफा हामजालाया उनान मुसु जागिया जों हामजालायनानै मुसुगो এবং যারা চিনি দফা যে दंनाय बराव चिनी दफा बा बैनि दफा बा दंनाय राव जाहाथे चिनी शान्ति सम्प्रति रक्षा मा खायनाय जों कथालाय मा दंनाय तामानबा जों त्रिपुरासा हामख्रायनायनि बागै शान्ति सम्प्रति रक्षा खायनायनि बागै चिनी उन्नयन खायनायनि बागै आरो कथालाय मा दंनाय आरो आनि बिनतिफोरनि स्वार्थ जड़ित इया कमल कलेजनि स्वार्थ जड़ित इया जों ओ जगाव निजिनि स्वार्थबाबो त्यागखाय जों त्रिपुरासनि स्वार्थे मा कथालायनाय आनि जत ताकु बुकुनर कइमु এবং आनि যারা त्रिपुरा दफानि बर' आं साग्लायो जों जेहेतु पजिटिव वेटे चले दङ नाव ओ जगाव खाता खामदि जों गाहाम गोनखाय फायनाय होननाय आं खाखायो এবং ओ जगाव बरं गोनां सिएम बा जे उद्योग नाहाका जों बना बेलाय खामजामारो बिनि उद्योग न এবং जों बिनि आरो सहयोगिता खालायनाय कपारेसन जों खालायनाय सार नर